नोंथांमोननि बेहाय ज' जानायनि खार'न माखौ लानानै ज' जादों? दिनैहाय आं नोंथांमोन गासैनिबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि 2023 मायथाइनि गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय नोंथांमोननो जासिबाय। सारा आसामनि आरो सारा बिटिआरनि आरो सारा भारतनि गासै बर' सुबुंफोरनो लोगोसे जोंनि गासै सुबुं माहारिनिफोरनिसिम गोदान बोसोरनि आंनि अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय, खुलुमनाय आं गिबियाव जासिबाय जे जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय जोङो 2023 मायथाइनि जे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जोङो इउपिपिएल दोलोनि जोंहा माखासे बिथोन बायदि जा हानजा सम्पद मोनसे जा हाबाफारि दङ, बे हानजा सम्पद बे हाबाफारिखौ दिनैहाय नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा रुनिखातानि नैबे बुहुर ब्रिजनि जे हेल' बाजारनि जे नैबे गेवलां फोथाराव जों मोनसे सावरायलायनाय जे हाबाफारि जों बेखौ लादोङो। आरो बे सावरायलायनायजों लोगोसे जोङो गोदान बोसोराव जोङो जोंनि गासैबो ब्लक कमिटिनि, पेरेन्टनि, इयुथ्सनि, उइमेन्सनि, प्राइमारि कमिटिनि, बिसिडिसिनि, टिसिएलसिसिनि गासै जोंनि मावथिफोरखौ लानानै जों मोनसे लावखार ओंखाम जानाय बेखिनि हाबाफारिखौबो जों लाफादों। आरो जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे 2023 मायथाइयाव जोंनि दोलोनि जेसेबांनाखि जोङो खामानि मावनो लानाय, बे खामानि मावनो लानाय जाहाथे हाबाफारिफ्रा जाहाथे जोङो गोसो मोदोम जिउ होसारनानै बयबो जाहाथे खामानि मावनो हायो आरो जोङो जोंनि दोलोनि माखासे थांखि आरो नोजोरखौ लानानै जों जेब्लाबो जाहाथे लामा आवगायलांनो हायो। आरो फैबाय थानाय समाव जोङो गासै हारि माहारि बिथांमोनखौ लानानै जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो मावफुंनायनि थाखाय जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायनायनि मोनसे गोख्रों थांखि लानानै खामानि मावनो जोङो दिनै सिगांदों। आसलथे इउपिपिएलनि अनगायै गुबुन गुबुन राजनितिक हान्जाफ्रा 14 नं समस्थियाव जेबो मावनो हायाखै, जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै, बेबायदि गुबुन गुबुन खोथाजों इउपिपिएल राजनितिक हान्जाखौ सोंखारिदों। बेयाव नोंथाङा मा बुंगोन, मावनो हादों बा हायाखै? जोंथ' दिनैहाय 2 बोसोरनि गेजेराव जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव जोंनि बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनिफ्राय जोङो जथेस्थ' जोंनि माखासे जौगानायनि जिखिनि खामानिफोर, बे खामानिफोरखौ निस्सय जोङो मावनो हादों होननानै जोङो बुंनो हायो। जा गुबुन माखासे अपजिसननि दैदेनगिरिफ्रा निस्सय बेखौ बुंखागोनखा। आरो जोङो दिनै बुंनो हायो थांनाय 17 बोसोराव नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव बिथांमोनहा जेरैबायदि खामानि मावनो हानांगौमोन बे खामानिखौ निस्सय बिथांमोनहा मावनो हायाखै। आरो जों दिनै बुंनो हायो जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव दिनैसिम जों गोबां माखासे खामानिफोर जों दिनै मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थानायनि जेखिनि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ। आरो जों दिनै बुंनो हायो जोङो रुनिखातायाव 37 बोसोर बाहाय जोङो बेंक मोननो हायाखैमोन, दिनै जोङो रुनिखातायाव मोनसे बेंक जों मोननो हाबाय। जोङो दिनैहाय दागगारियाव बेसेबांबा जुग जुग बोसोरनि उननिफ्रायनो जोङो बे जायगायाव बेंक गैयामोन, दिनै जोङो इउनियन बेंक अफ इण्डिया बे बेंकआ दिनै न' लुनाया जागासिनो दङ आरो जोंनि माखासे एकाउन्ट खुलिनाय मा खुलिनाय बेयो सोलिगासिनो दङ। आरो जोंनि समस्थियाव जोङो जथेस्थ' दिनैहाय गुबुन गुबुन माखासे मोजां मोजां फसंथानफोर, बे फसंथानफोरखौ जों दिनैहाय गायसननो थांगासिनो दङ। आरो बियो जोंहा नैबे 2023 मायथाइनि गेजेराव गोबां माखासे फसंथानफ्रा जोंनि गेजेराव फैनो हागौ, जों बेखौ बुंनो हायो। दिनैहाय क'क्राझार लकसभा एसटि सिटखौ बोखारनायनि सायाव नोंथाङा मा बुङो? जोंहाथ' जोङो बेखौ गोख्रोङै बुंनो हायो जे जोंहा बर' हारिया बे ओनसोलनि बा क'क्राझार लकसभा समस्थियाव जोंहा थोजासे जोंहा बर' सुबुं सानखो जा दंखायो, एसटि हारिनि सुबुंफ्रा बाहाय बांसिन दंखायो। दा बेनिखायनो भारत सरकारा बे क'क्राझार लकसभा समस्थिखौ एसटि हिसाबै लाखिबाय थानाय जादों। आरो दानि डिलिमिटेसन कमिसननि जिखिनि दाफामफिननाय जे हाबाफारि, बे दाफामफिननाय हाबाफारियावबो जोङो मिजिं खालामो भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिनि सायाव मोजां मोनसे सिन्थानि गेजेरजों जोंनि नैबे क'क्राझार लकसभाखौ जोंहा एसटि रिजार्भेसन हिसाबै जों मोननो हागोन आरो बेखौ जोङो दिनै रोखा बुंनो हायो। दिनै फुंनि गेजेरावहाय निसिमा ओनसोलनि आनसलिक प्राइमारि सिङाव थानाय माबायावहाय अरुणोदय स्किम मोननो थाखायहाय गुबुन दोलोआ मोना होननानै मोनसे भिडिअ भाइरेल जादों। दा इउपिपिएलआव फैबाल' मोनगोन होननानै मोनसे बिदि बुंनाय खोथाखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोननि माबायावहाय अरुणोदय स्किम बा गुबुन गुबुन स्किमफोरखौ मोननो थाखायब्ला गुबुन दोलोआ मोनमारा नामा? जोंथ' बाहाय रोखायै बुंनांगोन जे दिनैसिमबो जोङो इउपिपिएल दोलोआ नैबे कंग्रेस, नैबे बिजेपि, नैबे बिपिएफ, नैबे गुबुन गुबुन दोलो होननानै जों रावखौबो दिनै मुगैयाखै, रावखौबो जों बासियाखै। आरो जोंनि थांखिया बेनो, जोंना परिबर्तन सरकार, सोलायनायनि सरकार। जों बै समावनो जों स्ल'गान होबोदों। दिनैहाय गासै हारि माहारिखौ लानानैनो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरनोबो जों दिनैहाय न' होनो थांगासिनो दङ आरो गोबां न' मोननायनि बिदिन्थि दङ। गोबां जोंहा जेनेबा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड, सुरित फान्ड, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, गुबुन गुबुन माखासे जोंनि जौगानायनि जिखिनि हाबाफारिफोर आरो बेजों लोगोसे जोंहा जुबखानि खामानि, बेखौबो जोङो गुबुन दोलोनोबो जोङो मावहोनाय जादों। अरुणोदय स्किम दिनै गुबुन गुबुन दोलोआबो मोनगासिनो दङ, गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरनोबो होनाय जादों। गुबुन गुबुन माखासे जौगानायनि बिथिङाव जों रावखौबो नासयाखै आरो रावखौबो नासयनोबो लुबैया। आरो जों गासै हारि माहारिखौ लानानैनो बयनोबो जोङो थांनानै थानायनि जे सुबिदा, बे सुबिदाखौ होनो थाखायनो जों दिनै गोदान सरकारा खामानि मावगासिनो दं। नैबे लावखार ओंखाम जानायाव मा मा आयोजन खालामदों? जोंहा दिनैहाय खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि बे लावखार ओंखाम जानायाव जोंहा दिनैहाय जोंहा बाहाय अमा बेदर दङ, जोंहा बोरमा बेदर दङ, दाउ लकेल दङ आरो जोंहा माखासे बिदिनो रंजानायनि मुङाव जोङो माखासे जानाय लोंनायनि जेखिनि बेबस्था, बे बेबस्थाखौबो जोङो गासै मानसिफोरनोनो जों होनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों। बेवहाय ब्लकनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेल' जुथुमनाय जादों ना गुबुन गुबुन गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफोरखौ? जोङो दिनैहाय बुंनो हायो, नैबे जोंनि दिनैखिनि जे हानजा सम्पद, बेजों लोगोसे जोंहा लावखार ओंखाम जानाय, बे लावखार ओंखाम जानायाव जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआव जा पेरेन्ट कमिटि दङ, जा लाइमोन गांखं दङ, आइजो गांखं दङ, बेजों लोगोसे जोंहा दिनैहाय बिसिडिसि दङ। बिसिडिसिनि बिथांमोनखौबो चेयारमेनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिखौबो जों बाहाय लिंहरनाय जादों। टिसिएलसिसिनि जोंहा बिबानगिरिफोर दङ, दा बिथांमोनखौबो जों लिंनाय जादों। आरो जोंहा गुबुन गुबुन माखासे सेलनि बिबानगिरिफोर दङ, बिथांमोनखौबो जों लिंनाय जादों। आरो गुबुन गुबुन जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोखौ मदद होग्रा जोंहा गोबां माखासे जोंनि रायजो राजाफोर दङ, दा बिथांमोनहाबो नैबे जोंनि लावखार ओंखाम जानायाव मैखोमै बाहागो लाफैदों, बेखौ जोङो बुंनांगोन आरो। Thank you. खौरांगिरिनो ओंखाम जाहोगोन ना जाहोआ?